दाबो प्राय 7टा बाजै दङ दिनै उदयपुर मातारबारिगो प्राइम मिनिस्टार बो मातारबारि मंदिर अब इनोग्रेशन खालायफैयो अब प्रोग्राम पायै और जीबीओ फाइ सफायखा और फाइमाने कारण गंगाय कयेक दिन आं त्रिपुराबो गरै मिया सारिगनो आं गुवाहाटीनि सफायो आयंग बडोलेण्ड बीटीआर नि इलेक्शन कैंपिंग थांमाने मियाफ्रावनो आं खोनाका सिनि खरकसा त्रिपुरासानि बिसिंगो कक्तुम थुमनाय बा सांबादिक खायगाबा मीडिया सिनि ताकुब कमलकांति त्रिपुरा बो आरो हेजामाराबो कैसा प्रोग्राम नि बागै आरो बुदै न्यूज कवरेज खायनान बागै थांकना के आरो बरक थेमानां रबाय एटेक खालायजाखा के लगे लगे नबो आरो जीबीओ फाइ सफायजाक सारेखिगो कोनो खनावैनो दिनैबो जेहेतु दाबो जरामान थाबा हायने बान सबै बन नायना हनै फाइ सफायजाक आरो जीबी हॉस्पिटल सो बबायबो मालायखा बिनि लगे सिनि आगेनि आईपीएफ नि कसामा दं दाबो कबुदै बर बीजेपी खालाय दंना काय बो बाहायनो आरो जीबी ट्रमा सेंटर न एडमिट होजा काय कमलकांति न नायना हनै थायमाने कारण मीडिया अंखा बर अंखा सिनि सोसाइटी नि कैसा बैकबोन हनै मानो सिनि दफानि कैसा बैकबोन बरक नि बिसिंतैनो त्रिपुरासा जरा कक्तुम थुमनाय मीडिया बरक नि बिसिंतैनो सिनि दफानि बरक सिसाबो बरनि बिसिंतैनो सिनि दफानि बरक गुना कानिनि हयते कक्तुम मानो कतरी परनि दिगिवा सिनि सोसाइटी नि बागै बेलाय मोस्ट इम्पोर्टेंट मीडिया रक बरक निजिनि बहक नि बागै सामं तांलायो अ जागाबो राजनीतिक नि नाइसले लाइमुंगो कचारमा जाबो कलायै बो तिनि अबायके आहत अंका सीरियस तमहिन इंजुरी अंका बताबो डॉक्टर नि ट्रीटमेंट तो चलै दंगो आंगबनो बनो नायनानि बागै तेबिनि परिवार दुबाई हाबा सारनानि बागै हायने वान सबैनो फायमानि दा आरो जीबी हॉस्पिटल